खुलुमबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजाफोरखौ खुलुमनानै बरायना लाग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि नैबे दुम्रुटला नैबे निसिमा ओनसोलाव आं दंफैयो। बे समाव आङो रायजो राजा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आङो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं नैबेयावहाय दंफैयो। दा नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुम्रुटला नैबे ओनसोलाव मोनसे बाजार बा हाथाय खुलिनो थाखाय बिथांमोना दिनै बेवहाय थाग थियारि जानानै दङ। आङो केमेरा पार्सनखौ बुधबारखालि नैबे दुम्रुटला ओनसोलाव मोनसे बाजार खुलिनो थाखाय बिथांमोना थाग थियारि बा खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा जोङो माबायदि जागोन जोङो सासे नैबे बाजारनिनो सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय जोङो आबुङै जोङो मोनथिनानै लागोन। दा नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों, थाग थियारि जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेवहायनो मुवा बेसाद फानलाय बायलाय बायदिसिना गय फाथो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर फानलाय बायलाय खालामनो थाखाय बेवहाय मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जादों। जोङो बे समाव जोङो बे कमिटिनिनो नैबे बाजारखौ दैदेनग्रा सासे बिथांनिफ्राय व्यक्तिनिफ्राय जोङो फंनैसो जोङो आबुङै जोङो मोनथिनानै लागोन। खुलुमबाय। बे समाव नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथाङा नोंथांनि नैबे बाजारा माब्लानिफ्राय स्टार्ट जागोन आरो माबायदि जागोन? बियो फैगौ डिसेम्बरनि 6 थारिखनिफ्राय जोङो जोंनि साननाया नैबे आइलेण्ड ओनसोलावहाय जोंहा बाजार गेदेर गैया। ओमफ्राय बिराद खस्थ'यै जों दिन थांबोबाय। बेनिखायनो जोंनि रायजोफ्रा सानदों जे बेयाव हाथाय खालामोब्ला बिराद मोजां जागोन। ओमफ्राय गोबां रायजो आसा खालामो जों फानलाय बायलाय खालामनो हागोन। रायजोफ्रा माने माइनिफ्राय लानानै जेसेबांनाखि बेसाद दाउ अमा बोरमा आरो ना बेदरफोर जोङो जायगायावनो सुबिदाखौहाय जोङो लाबोयोब्ला मोजां जागोन होनना रायजोफोर खावलायनायावहाय जोङो बेबायदि सालायनायनि गेजेरजोंहाय जोङो मोनसे समावहाय जोङो थांनाय 2020निफ्राय जोङो सानलायनानैहाय जोङो दिनैनि बे 2022नि 6 थारिख डिसेम्बरावहाय जों मोगथां महरावहाय लाबोनो सानगासिनो दङ। ओमफ्राय बे मोगथां महरावहाय नुनो थाखाय बारा गोबाव गैला। फैगौ सप्तायावनो जोङो बे बाजारखौहाय जोङो खालामनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजोफ्रा गोजोननाय खालामनो थाखाय ओमफ्राय जोंहा दिनैहाय गोबां मेम्बारफोर रायजो राजाफ्रा ओंखारनानै खामानि मावगासिनो दङ। दा बेखौ जोङो गोजोननाय मोनदों रायजो राजाफोर फैनानै हेफाजाब खालामनायनि थाखाय। आं बेखिनि मेसेजखौहाय आं होबाय आरोखि। फैगौ जे बुधबाराव नोंथांमोना बाजारखौ अपेनिं खालामगोन। बे अपेनिं खालामखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा माबायदि सुबिदा मोनगोन होननानै नोंथाङा सानो? सुबिदा होनोब्लाथ' रायजोफ्रा गासैबो बुस्थुआखौनो जायगायावनो मोनजोबनाय जागोन। बिराद सुबिदा जागोन होनना आं सानो। माने गोजानाव जों थांनांला, गारि भारा खबाय गोनां गैया। गासैबो जोंनि बे आइलेण्ड एरियायाव थानाय जोंनि रायजो राजा गासैबो सुबिदाखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरोखि। नैबे ओनसोलावहाय बे निसिमा ओनसोलावहाय नोंथांनि ओनसोलाव बेसेबांसो गामिफोर दङ ओरैनो? जोंनि ओनसोलाव थाङोब्ला जोंनि फाराबारि CDC हिसाबै 32था गामि दं। ओमफ्राय अग्रियावहाय दङ 20थासो। ओमफ्राय ओरै नांगोलबाहाङावहाय दङ। नांगोलबाहाङावथ' गैयाब्लाबो 200-250सो दङ गासैजों। माना मथा मथि 1500-2000नि माबा दं आरो मा होनो जनसंख्याजों लानानै भुगिनांनानै दङ। बिसोर गासैबो सुबिदाखौ मोनगोन होननानै आं आसा थिदों आरोखि। नैबे निसिमा ओनसोलावहाय जेरावबो बेफोरबायदि मोनसे बाजार गैया नामा? निसिमा होनना बुङोब्लाथ'
जानाय नङा माने निसिमाव दङ खिन्थु जोंनि आइन एरियायाव मोनसेबो बाजार गेदेर गैया आरो फिसा दखाना दङ जायगा गैयामोन आरो नैबे आइलेण्ड एरियायाव। नोंथांमोना बे बाजारखौ आरो खुलिनायाव बे गासिबो नैबे आइलेण्ड ओनसोलाव बेसे गामिनि माबाफ्रा बेवहाय मथा मथि जोंनि बे मोनथाम बिसिडिसियानो सुबिदा जागोनखौ आं सानो आरोखि गासिबो सुबिदाखौहाय जागोन आरोखि आरो नैबे बाजाराव ओरैनो मा मा मोननायनि सुबिदा जागोन? ओरैनो गानग्रा जोमग्रानिफ्राय लानानै गासैबो बेबादिनो संग्राय सान्द्रिनिफ्राय लानानै बोरमा दाउ फारौ गासैखौबो मोननायनि सुबिदा दं। ना बेदरनिफ्राय लानानै ओमफ्राय गासैबो फानलाय बायलायाबो सोलिगोन। माइ फाथो गासैबो जिखि बुस्थु फाना मानो बेखौ जोङो फानलाय बायलायनि थाखाय जोङो रेडि खालामजोब्बाय। जों गासैबो बेफारिफोरखौहाय जोङो माने लाबोनो थाखायहाय जों रायज्लायजोबखाबाय। बिथांमोना फैनो गासैबो खोथा होदों आरो कन्टेक्टबो लानाय जाखाबाय। बेखिनियानो आरो बे समाव बे बाजारखौ जाफैनो थाखाय फानलाय बायलाय खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायहरगोन? बेखौनो आङो खावलायनो सानदों रायजोफ्राखौ जेबो दावट साननो नाङा। गासैबो बुस्थुखौहाय गासैखौबो मोननायनि सुबिदा दं। ना बेदरनिफ्राय लानानै ओमफ्राय गासैबो फानलाय बायलायाबो सोलिगोन। माइ फाथो गासैबो जिखि बुस्थु फाना मानो बेखौ जोङो फानलाय बायलायनि थाखाय जोङो रेडि खालामजोब्बाय। जों गासैबो बेफारिफोरखौहाय जोङो माने लाबोनो थाखायहाय जों रायज्लायजोबखाबाय। बिथांमोना फैनो गासैबो खोथा होदों आरो कन्टेक्टबो लानाय जाखाबाय। बेखिनियानो आरो बे समाव बे बाजारखौ जाफैनो थाखाय फानलाय बायलाय खालामनो थाखाय रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायहरगोन? बेखौनो आङो खावलायनो सानदों रायजोफ्राखौ जेबो दावट साननो नाङा। गासैबो बुस्थुखौहाय फानफैनो हागोन। माइनिफ्राय लानानै दाउ बोरमा आरो बेसेबांनाखि बेसाद फाननो गोनां गैया मानो बेखौहाय फानफैनो हागोन। सुबिदा लाफैनो हागोन। गासैबो बायलाय फानलाया जाखागोन आरो बेफारिफोर फैगोन। जेबो दावट साननो नाङा। जोंनि रायजो राजाफ्राखौ आं बेखौनो खावलायनो सानदों गासैबो माने नांगौखिनि बुस्थुफ्राखौहाय जेन लाबोनानै फानफैयो। आं बेखौहाय रायजोफोरखौहाय खावलायदों आरोखि गुरैयै। नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। बे समाव जा नैबे बाजारखौ दैदेनग्रा दैदेनगिरि बेक्तिया जोंनो फोरमायना होबाय। बेवहाय गोबां रायजो राजाफोरा सुबिदा मोनगोन। बायलाय फानलायनि थाखाय सुबिदा जागोन। बिथाङा बेखिनिखौ जोंनि सिगाङाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होबाय। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।